सोरलै नोङो आंनि बिनानावखौ स्कुटियाव थिखांग्रा नोंखौ गारा आं दिनै सेरावबो माबायदि गारि सालायो ओंखारसाला सैमा कुत्तानि जात सैमा साला ओंखारगोन ओंखार मा जाखो सोर नोङो साला सैमा सोर होनो फैदों नों आंखौ आंनि बिनानावखौ स्कुटियाव दिखांग्रा नोङो मा साहस मोनदोंलै नोङो अबेनिफ्राय साहस मोनदों आदा इंगारलै इंगार मानो बुदों बिखौ इंगार बुनाङा आंनि बिनानावखौ दिखांग्रा नोंखौ गारा आं दिनै बुनाङालै आदा बुनाङा आंसो फैफादों गिदों नों मानो बुदों मिथियावसो मानो बुदों इंगार बुनाङा भिखारि सैमानि जात आंनि बिनानावखौ नों फानदायनो फैदों इंगारलै सैमा निजिनि अकादाव था मिन्थिबाय आदा बेया जेबो दाय गैया आंसो फैफादों बेजों बुनांलालै बुनांला फैदो खारग'बाय नों दिनै कुत्ता साला सैमा दिनैनिफ्राय जुदि नोंखौ नुबाबो बुथारखागोन आङो गोथां फबना दोनगोन आरो नोंखौथ' न'आवसो मोनगोन नों न'आव थौ मा दाय मावखो आङो सोरखौबा मदद खालायबाबो मोजां मावबाबो गाज्रिसो जाजायो आंजों आदे बेगखौबो गालांबाय माथो बुबा बुनानै माथो फनानो नांला सानैनियाबो फनानो नांला माथो बेलासे जालायलांबाय मोनालाय लांसिगोन माथो दाबो सफैला आब' बाजै नै दा साहा लाबोबायमोन आङो फैदो जोंना लोंफैदो साया लाबोबायानो गांखाबायमोनहाय आंबो बेनोथ' फैदो लोंफैदो गुसु जागोन थाब लोंफैखादो दे माथो फनानो नांला दानजालांबायसो थायो आंनासो नेट गैयाना आदानासो नेट गैया फनाबो नांला खुन्दुं लाबफानो होननो नागिरदोंमोन आं आदाखौ टाउननिफ्राय लाबोनो होफाखा खुन्दुङा फनानो नाङाखै ओइ बाजै नों मबाइलखौ लाबोफादोंना नोंनिखौ लाबाखैहाय न'आवसो दङ आयै मा गाबोन हुगुमा फिथा जागोन दे आयै नोंसोर देबालाय संनो हागोन आरो आं बादुलिफोरा देयानो देगोन दिनै आब' फैगोन ना आब'दो आंदो देगोन फिसाजोआ मोजाङै लाखिनोबा लाखि फिसाजोआ मोजाङै लाखि गन्थं जागोन माब्लाबा नोंसोरनि मा जाखो आयै आं जेबो खालायाखै नोंसाजोआ लामा सामा जायदोनो सेंग्राफोरजों स्कुटियाव गाखोलाबायदों नों मिथिबाय मा होनदों नों आबा बेफोरखौ आयै जेबो खालायाखैलै समावनो मोजाङै लाखिनोबा लाखि नङाब्ला साना दखाननि मम' बेबादिफोरजोंसो खारफालांजागोन फिसाजोफोरा मोनथिखा नों बै गैजारोङि थार्ड क्लास मम' बेबादिजों मानो स्कुटि गाखोना फैनांगौ आं नांगौ जानायखायसो फैदों बियो जोंनि लामाथिं फैगोन होननायखायसो आं बेजों फैफादों बेयावलाय मा गाज्रि खालायखौ आंलाय नों बेफोर थार्ड क्लास मानसिनि स्वभाबफोरखौ मोनथिया नामा गैजारोङि भिखारिफोरनि स्वभाबफोरखौ मोनथिया नोंसोर बायसा सिख्लाफोरखौनो फानदायनो थाखाय नोजोर होबाय थायो बिसोर मोनथिया नामा नों बिब्दि जेबो नङा दे बे मानसिया बिब्दि नङामोन आंखौ हेल्पसो खालायदों
नोंहालाय दहायलाय आब'खौ लायनो थांनो होनायावलाय मानोथो लायनो थांदि नोंखौथ' आइया लायनो होखादोंमोन सिरसा नोंबो बिनिनो उन उन थांगासिनो नोंखौबो नायगासिनोसो आङो दे जागोन दे फिसा दे जाबाय नै सायाव खुदै गारोब्ला गावनावनो गोलैयो सिरसा गथ' नोंलाय मानोथो आंखौ लायनो थांदि आंसो मिथिगौ मा जादों मानि बेगाबो गोमादों आंखौ लायनो थांनो होनायावथ' लायनो थाङाखैमोन नोंलाय मानोथो बे लामाथिं थांनाय होनब्लालाय दे जाबाय नोंलाय मानो बिखौ बुनांगौ एसेबां बियो मा दाय मावदोंमोन एसेबां बुनांगौ नामा मानसिखौ बिदि बुयो नामा आयौ फिसा सोरखौ बुखो बिनो बुदों मोनथिया बेसेरा अन्थाव बाथावनो मानसिखौ बिदि जानला मानला बुयो नामा आंसो फैखादों बिजों बुनाय ना आरो न'आव सोलिनाय नोंखौ सोरजोंबा बिदि सेंग्राफोरजों एबाथ' फकनासो दोनगोन आं ओंखामफोरा खुइथां आयै आं गारि मोनैखायसो फैफादोंमोन आदाया बेखौनो बेसेबां बुदों मानसिखौ बेसेराखौ लामा गेजेरावनो बेसेबा बुदों आदाया मानो इदि आदाया आं थानोनो बायो बेखायनो न'आवनो फिसा माथो खालायबावनो बेसेराया अन्थाव बाथावनो आंनि थाखाय बेसेबा बुजाबाय लाजिनायसो मोनबाय दुखुबो मोनबाय आं बिब्दिनो आदाया बेसेबा गाज्रिखा गावाबा जा गोसो बेखौनो खालायो जोंखौबा इसेखौनो खोब बाराद्राय देखायो जेरावबो सान्ति गैया बे बिदा सासेजों बिब्दि बिदा थास्लायस्लाय थायोआनो मोजां ओंखामा लाबोदोंना र' लांगासिनो नुदो बेसेबा महाराजाखा गावासो जोंखौ सासनाव लाखिनानै मा जानो गावा गावनि आखलखौनो फाहामनो हायासै गावा गाज्रिखायनोथ' मालायखौबो गाज्रि सानो बियो दे जाबाय थां दुगैदो थां हादावरायावनो आथुरावनो बेगाबो थाबोबाय बबाव थाबोखो बै सेंग्रानि स्कुटियावनो थाबोबाय आंनि बिजाब मबाइल गासिबो बेयावनो दंजोबोमोन आदानि थाखायनो बिदि जाबाय दा अबाव नागिरना थांनांगौ आंलाय बे मानसिखौलाय हनै दासो सफैबाय नानिया रानि नोंखौ एसेबां फन खालामदोंमोन नोंनिया फना नाङाखै माथो आरो बिग्रायनाबो नाङाखै मा जाखो रानि मा जाखो रानि सोरबा मायबा बुंदों नामा बुङाखै आब' आंनि मिजिंथिनायफोरा जेबो जाफुंला गासैबो हांगार जाना खामग्लिजोब्बाय मा जाखो बुंनाय आब' आंखौ रादाया मोजां मोनखायामोन बियो आंखौ गावनि नंखाय अननायाव मोजां मोननायाव आंखौ फानदायदोंमोनसो आंखौ इउसल' खालामदोंमोन आंखौ बाहायदोंमोनल' गावनि गोसोनि लुबैनायखौ फुरा खालामनो थाखाय आं बाहायजाबाय आब' बाहायजाबायल' रादायखौ लोगो मोननायमोन नामा नङा लोगो मोनाखै आब' नाथाय बिनि आसोल महरखौ दिनैसो नुबाय आं बिनि सिखोमानानै थानाय महरखौ दिनैसो मोनथिबाय आं दिदोमखौ लोगो मोनदोंमोन हस्पिटालाव बे पापिखौलाय मानो माथो होनाय नङा आब' दिदोमा जेबो खालायाखैमोन दिदोमनि जेबो गोरोन्थि गैया गोरोन्थिया बे रादायनिसो मा दिदोमा जेबो गोरोन्थि मावाखै दिनै दिदोमखौ हस्पिटालाव लोगो मोनामोनब्ला आं रादायनि आसोल महरखौ मोनथिनायानो नङामोन हस्पिटालाव मानो थांनाय नों हस्पिटालाव आं इउनिभार्सिटियाव खर' गिदिंना गोग्लैदोंमोन दिदोमा आंखौ नुनानै हस्पिटालसिम लाना थाङो उनाव दिदोमा खिन्थाबायदि बियो जेबो बुङाखैमोन जेबोखौनो खोन्थायाखैमोन रादायनि सिगाङाव होननानै जेबो बुङाखैमोन दिदोमा जेबो बुंखायाखैमोननो बिनि सिगाङाव रादाया जोंनि सिगाङाव ओरैनो बानायफ्लानानैसो बाथ्राफोरखौ बुंदोंमोन रादाया आंनिफ्राय फ्रि मोननो थाखायसो बेफोर नंखाय फावथिनाफोरखौ खालामदोंमोन बे पापिया बिदिसो आं आरो सानदोंमोन फोथायलायनो हायिनि थाखाय माबा मिसआन्डारस्टेन्डिं जालायनानै बेबायदि नांलायनाय जादों होननानै थारमाने बियो मथलबिखा पापिया साला एम्फौ नांना थैगोन बियो थुइ साला रादाय नों एम्फौ नांगौला थैगोन नोंबो सालानि
आंनि थार मोजां मोननायखौ फावथिना बायदि फाव खालायनानै आंखौनो फासायनानै दोनबाय बियो जाहाथे बेनाव जेबो दाय गोलैया आब' प्लिज आंखौ मदद खालाम प्लिज आब' आंखौ हेल्प खालाम प्लिज आं बे पाप्पिनि थैखौ आं बे पाप्पिनि जोलैखौ आं बे संसाराव लाबोनो गोसो गैया बे आंखौ मोजां मोनाखै आब' बे आंखौ रेपसो खालायदों रेप बिनि गथ'खौ आं जोनोम होआ आं आब' जागोन नों टेनसन लानाङा जागोन गाबनाङा आं रेपिस्टनि गथ'खौ बे संसाराव जोनोम होआ आं आब' बे रेपिस्टसो मानोथो हेल्प खालायलाबायो नुद' दा हेल्प खालायनानै मा मोनखौ मदद खालायबाबो जारलासो मानसिफोरजोंबो र' एसे सागोनानो आरो ओंखाम गुदुं हांदों नालाय लासैनो हामगोन र' दा एसे साखागोन जायबो आंनि बिदाखौसो मोनो अन्थाव बाथावनो आं थानांगौमोन एखे सोब्बाना हाथाय बारग' होखागौमोन आदै दे होगौमोन होआ आं थानायमोनबा बिखौ अबेनि सेंग्रालै बियो आंनि बिदाखौ बुनो फैनो नोंबो जेबो काम गैया मानसिया नोंबो सौनो हादि आरो खेबनै खेबथामसो मानो सौजानांगौ नोंलाय ओइ बुला बुसिफोरखौ मोजां मोनालै आङो मोजां मोनाबानो जाबाय सेल्फ डिफेन्सनि थाखाय बिदि खालायखानांगोन नों बुबाथाय बुजाबाय थागोन आरो जाम्बासाला दे रांखिनि मोजाङै हो सोर कहिनर हुरा मुक्ता हिरा नांदेरनाय सिख्ला बिलाइ खाब सनानि बिनानाव हिरा बिनानाव कहिनरनि बिनानाव बायदि मोनदों खोमा इदि दसे हेल्प खालामनानै स्कुटियाव थिखांनायखौनो बिदि बुयो नामा नोंखौबो एबार बुंखाबाय आङो रावखौबो हेल्प खालामनो थानांला बेयाव सिख्लाफोरखौ हेल्प खालामनो थांगोन बुजागोनसो खोन्थाबाय दे जागोन दे खालायासो होनदो र' दानो सोरबा मायबा मदद बिबाथाय आरो थांलायगोनसो आरो बेगखौलाय मानो लाबोफानांगौ बियावनो लामा गेजेराव अबावबा गारना फैनांगौमोन बिनि थाखायनो जाजोबदो साल्ला ओइ जाम्बि बिब्दि बेगखौ गारना फैनो हायो नामा एसेबां माबि दङ बे बिदायासो बुबाय बिनानावा बिब्दि नङामोन ना बेसेरिया मायबानि बेसेरि बिनि थाखायनो बुजादों थां आरो थांबाव नोङो बेगखौ हैनो थांबाव थाङालै रांखिनि थाङा माब्लाबा नागिरनानै फैब्ला हर आरो आंथ' थाखाया न'आव हरां गारगोनसो बिनि बिदाया नोंखौ बुदोंना हरथारां हामालै रानि सना आगै हामा दे जाबाय नोङो बाराद्राय हागोन ना थाबायनो हागोन र' लासै थांनो आब'आलाय आब'आ बै गारि हमनो थांदों खोमा बिग्राय औ मामोन हाजार बार थेंक इउ थाबाय दे बिग्राय नोंनिसिम नों गावनि खामानि दामानि गारनानै आंनि खामानियाव मदद होफैदों जेबो नङा नों हेल्प खालायामोनबा मा जागौमोन नोंनि हेल्प नङामोनब्ला आं अराय सम बे टेनसनजोंनो सानफ्रोमबो थांना थानांगौ जागौमोन थेंक इउ स' माच बिग्राय नों बायदि लोगो खाफाल गोनाङासो मोनो बिग्राय थेंक इउ लोगोबो होनो आरो थेंक इउबो होनो लोगोफोरनि गेजेराव नो थेंक इउ थेवबो बिग्राय नों नङामोनब्ला डक्टरा आंखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनाय नङामोन नोंनि सिगनेचार थायामोनब्ला थेंक इउ आं नोंखौ माब्लाबाबो बे बाथ्रानि थाखाय बावगारनो हानाय नङा जायोलै लोगोफोरालाय मानि थाखायथ' जायो हेल्प खालायनो थाखायनो जायोना आं नोंनि प्रब्लेमाव हेल्प खालायगोन नों माब्लाबा आंखौ हेल्प खालायबानो जाबाय आरो खालायगोन बिग्राय नोंखौ अराय सम हेल्प खालायगोन आं नों बुंल' फैदो सुदेब मा सानाबखौ बिग्राय आं जेबो पापनि गोरोन्थिनि खामानि मावासैथ' जेबो नङा जेबो गोरोन्थि मावाखै नोङो आरो बेयाव नोंनिया जेबो गोरोन्थि गैखाया नोंखौ फानदानानैसो मोजां मोन्दोंमोन ना बियो बे मोजां मोननायखौ मोजां मोननाय बुङाना बेयाव नोंहा मा पाप नाङो जेबो पाप नाङा आरो जेबो टेनसन लानांला नों दिनैनिफ्राय आं बुंदोंमोन ना मानसिया धैर्य थानांगौ गोसोखौ हमथानानै लानो थानो हानांगौ बिब्दिनो समा लासैनो मोजां जालांगोन आंबो बेखौनो आसा खालायो नों मोनथिया सुदेम आंनि गोसोआव नोंनि थाखाय मा दं आं जुदि हागौमोन आं नोंनि मेगनाव माब्लाबाबो मोदै लाबोआमोन नोंखौ आं अराय सम गावनि खालायनानै अराय सम अननानै लाखिगौमोन बिग्राय आं मिथिगौ आंनि गोसोनि बाथ्रा गोसोआवनो थालांगोन आं नोंखौ मालाबाबो फोरमायनो हानाय नङा आब'आ सफैबाय
Oi, Vidai, मा सांगातखौ? थौ. हा? अ थ'